हेलौ लोगोफोर, आं दा दंफैयो जों गामिनि माने माबायाव दुब्लि बारियाव। आं दा जिगाबाव नै उन्दुलाबायनानै दं। माने फंबायमोनहा एन्जर जावगासिनो दं। आं फंबायमोनजों एन्जर जावनो फैफादों आरोखि। आंखौ लाफाथारामोन, नों जावनो हायालै होननानै, नांगौबा दा जा होननानै। होमबाबो खिबु खदाल बाननानै फैनाय नुनायखाय खारबोफाथारबाय आं। जुदि नोंथांमोनाबो आंनि ब्लगखौ जुदि नायनानै मोजां मोनोब्ला आंजों लोगोसे नायफाबाय थादो एन्जर जावनायफोरखौ। ओरैबादि माबा बिसोरो लाफा नागिरलायबावाखैमोन, नों जावनो हायालै दा जाग्राल' जा होननानै। नैबे बानासुरा फैजानो नागिरबायना आंजों। बोरो बहा गुदुंफ्रालाय? मालाय दालि खोनायाव जावगासिनो। मालिकआ नुबा रायजाथारगोनलै बियो। सोरनो खिथानांलालै साइडखौ। बे भिडिअ'आव जुदि बारा मोजां माबा जानाय नङा, गुवार खेबजानाय नङा। मालिकआ नुयोबा दालि फोलाबायनाय दङ, फैजागोन। दाया गासिबो गालानो जाजोबगोनलै। मोजां ना नोङो नागिरनायाव? नैबाव मोनखाबाय, खिन्थु दानो खिथाथ'ला, दायो खिथानोसै। माने आंथ' माबाया बांद्राय जालाबाया एन्जरफोरखौ, माने बायनानै मानानैखौ जालाबाया आङो। बिदि लकेल गामिनिबा माइफ्राव थानाय मानायबा बोसोराव खनफा गाहाम जायो। बांद्रायबो जाजायालै एन्जरा, फ्लेग बेमार जायोनो, फ्लेग बेमार। नै बाब जावग्राफ्रा नोंगौसो। गामसा खुग्रायना होखानोसै दा नोङो। लागाव जों साइडआव नेग्रा आरोखि। माने एन्जरा खारनबा जोङो माबागोन, मा होनोमोनलाय, जोङो होसोलाबायग्रा। फिसा मोनबायमोन नामा? होदस दानो अहा आयो माथो जबायसो मासे। बिदियाव थेलाबा एन्जरा बोरै एरनांगौ जाखो बिदिजोंलाय? फिसा माबाबानोसो बिराद लस जायोलै। बिमाया खारगोन, बिमाया बै नेहि गाद बिमा खारगोन। बरनसै नुबाय, एसे थौलेयाव मोनलाबायो। मालाय बरनखाबाय देनजार दा लबा गाव बरननाय जाथारबाय आरोखि बे ने? दांनाय नङा आयौ होननाय मानसि आङो। आयौ होननाय जायो नों, नंखाया नंगौ जाखो। खथ' मामुलि नङा नै जावनायाबो, अन्थाइ गोजा नै नालाय। बे अन्थाइआव एन्जर जावनांगौ मामुलि। बेफोरबायदि राफोद सेंग्राफ्रासो हायो। ओरै खे नाहरलायब्रा नोङो। एखमबा सिख्लाफ्रा एसेबो खेल लाया ने? गोदो बाला हामासोमोन। नाय आं माबायदि खस्थ' मावो होनदो। बे जानायनिल', खामायनायावबो खिन्थु बिराद खस्थ' मावो आं होनदोरा। सिख्लाफ्रा बिथांखौ लानो गोसोबा लानो हागोन। बिथाङा माने नुवाखै, अन्थाइ बारियाव माने एन्जर जावनो हायो। गोदाव जाहोनो हागोन बिथाङा। दन्दर मोनबाय होनलाय? माबायदि मोनदों? थिखा होनदों नामा? अहा ये दे थिगैनो दं। बेखौनो दे बोरो जामा खारबाय होदो फाग्ला होदो। नै जायो मोजां बेंदो। नै दसेनो ओमफ्राय नै माबा मोस्रोमफोरा आख्रमन खालामबायबो। नायनानै बग्रायनायखौ देन्जार नालै नोङो। जों होनखानाय बानासुर देन्जारलै नोङो बहननायाव। नुबाय नों माबा। दे सिखाया आरो नै बेबो नोंबो हनसैलाय। बेवहाय आं आइदै माबा गोलैला लांसैसोमोन। बोरै नै थेखा गोजा बोरो साला दासो अहा माबाखा बियो खेबनांगौ। आयौ थागोन मेम्रां साला नोंसो बिसो
जाबाय खेला मोनदों ना खेला मोनदों जाबाय दा माबाल' थानाङालै फैनाया लस जायासै माथो फोरानलायनानै जागौलै नोंसोरो आं फैयाबा मा खनसेनो माथो नोगोद बुरजा बुरजा मोनो लागायना हो लागायनानै ओइ फंबाया लिरा बिदिनो नङा फटाफट दे सिरि थालै बांद्राय रायलायनाङा नै रायजोफोर फंबायमोनखौ अननानै मा लाना होफैबाय आङो गावसोरथ' आंखौ अना खिन्थु आं बिसोरखौ फंबायफोर जाहैबाय अननांगोन जाहैबाय बिदाफ्रा मेङो नालाय खस्थ'बो मावबाय बिफाफोर गुब गावगाबो जालाबायथारबाय नै मा लाबोदों आं दै लाबोबाय आङो नै बिनि उनाव नै माबा मा होनोमोनलाय मेथाइ थेथाइबो लाबोबाय आङो ओंखाम उखैगोन साननानै आरो दैयानो दै नै आरो पकेटाव मोननैसो बुस्थु दंबावोसो खिथाथ'बावला आङो ओमफ्राय नायबाय थादो बिसोरखौबो नै माने जोंथ' गुबुन दाबसे जायगायाव फैलायबाय नालाय बिथां हनै सानै माने गिदिंजोबगोन जाहैदों ओरैनो ओरैनो आवलाय बिराद खस्थ' मावदोंलै उखैयाखै होनबा एसे थाङो गोथौआ दा जेबो जाबावाखै बेने थाङो बिथाङा आं बिथांनि खस्थ' मावनायखौ नुनानै मोनसे एलबामाव एक्टर बानायनो नागिरबाय आं बेखौ गाव बुंबाय थानायखाय बे एलबामनि गाना जाहैबाय लिरिक्सआ बोरैमोनलाय नोंनिया एलबामना ओइ थेमोनस्रि दैमा जिंनिनो ओमफ्राय नेना दंमोन आं नोंखौ दैमा जिङाव आखायाव खान्थाल गोमोन लानानै आखायाव संख्रिनि मटर लानानै होनलायनाय गाननि एलबामनि एक्टर बानायनो नागिरबाय आं बेखौ ओमफ्राय बे गाननि लिरिक्सखौ लिरनाया जाहैबाय मानसिया खामारगुरिनि केप्टेन सिम्पान्जि गिदिर जार आरो बियो बे गानखौ लिरनाया नों बानायगोन दा बे एलबामखौ दाख्लैनि गाना आरो गानाथ' बुहुद दंबावो ने थाइसेबो नाङा आथोनाबो नाङा होननायखौबो लागोन ना नों जों गामिनि संगित बिद्दालयाव होनलायनाया दे जाबाय था नै बिसोरखौ नायदोलाय माया ए मोदैफोरसो दं नामा मोदै थायालै हायानो गलांसिनो ओरैजाय गुदुंआवसो बोरै जानांगौ जाखो नै लाबोनाय लोगो लोगो लोंजेनबायबो बिदि खनसेनो लोंजोब नाङारा फंबाय बोरै थांलाय फैलाय खालामनो हानांगौ जाखो एसे बुजिदोब्रा सफा लोंब्रा ओमफ्राय अबाव थांबावगोन बेनि उनाव निजोम बै भुटान बर्डार सेराव ना नै मोसौआ जारसि मोसौथां माथां फाख्रा सिख्रानो एन्जर जावनायाव बोरै फैखोलै नोङो बाबु बबेजों फैखो दुब्लि बारिजोंलाय गोजौजोंसो फैखो ना माखो नै ओरै नायलाय सेस माबा गोजा दुब्लि गोजा लामायानो गैया 360 ओमफ्राय बबेजों फैखो नोंलाय बबेजों सालायबोखो साइकेलखौ दुब्लि बारियाव रोङो नों सालायनो दुब्लि बारियाव सलायनो रोङो हेस मा नाम नोंना ए सलिया दिनै दंमोन थाङाखै मानो ए बारा गोबाव थानाङालै बे सान्दुङाव दे दुब्लि बारियाव नायनो फैथारबाय आरो नों ने नै गथ'आ जों जावनायखौ नायनो लुगैनानै दुब्लि बारियावनो होसोबोथारबाय साइकेल बबेजों सोबोखो गावसो मिथिगौ आंलाय बिरनानैसो फैदों नामा सानलायदों थाब थांदो बाबु दे सान्दुङाव मोननायल' मा मोनबावलायबाय आं बारा बुजिनो मोनलालै नायनो दोन सेसलाय बिदिनो मोनो नायनो ए माने बिमाया बेरे खारबाय नालाय बिमाजों खारफादों बे एन्जरा बोरै बेबायदि दा एन्जरफ्रा बिराद खम जालांबायथ' माने एन्जरा नोङो बोरै माबाफ्राव दुब्लिफ्राव थाबावगोन मानसिफ्रा जावै फिसा फिसौखौ नस्थ' खालामजोब्बाय ना आंनिबा 20 बोसोरसो एन्जर जावनायफोरखौ दोनथ'नांसिगौसो फिसाफ्रा एरनानै उनाव बुरजा जाबा जाबसिननांगौ नांगौबा बेखौ बिराद खस्थ' जावबायलै बिसोरो दाबो मोना सिथिगारा दिनै मानिखाया दा ओमफ्राय नोंहालाय आंबो गारालै लान्जाय गिदिरखौ गारखाया नोंलाय बानासुरसो बिबुखौ सिन्थाय फेरेजोबखागोन दा
नै मोनलायबाय मोनबानो लेंहरल' आंखौ फुग्लबलायलांगोनलै बिराद स्पिड फै बोरै हैद नुखायनांगौ ए दे माबायदिमोनलाय जों जावबाथाय मोनखायोल' हैद दिनै लाग दं नामा रा माने एन्जरखौ गारजाया औ आसुगुरबो गारजाला बे हाथायबो गारजाला आसुगुरबो गारजाखाय अन्थाइ गोजाखा औ बिराद खस्थ' होबाय बे एन्जरा जाजोबखागोन ना नों जाजोबनांगौखौ बोफ्लावनोसै बोफ्लावदो ओमफ्राय माबा अन्थाइ बाजाबजों दा अन्थाइ बाजाबजों होनोसै दा बिसोरलाय गैलालै उन्दुलायखांबावबायसो बिसोरो बोरै जाखो जों दा लकेसन सोलायनोसैलाय माने बेयाव गैला जाहैदों बेयाव मोनखांजोब्बाय गुबुन मोनसे जायगायाव जोङो थाबायनानै नागिरलाबायनोसैलाय ओइ बा नावलाय मानसुर गैया दा बेयाव मोनासै नोंसोर बेखार खस्थ' खालामबाय नोंसोर बेयाव मानो बिदि खालामखो नोंसोरो मोजां नायनांगौरा गुदुंखौ मोजां नायनानै जावनांगौ नागिरलाबायगासिनो दं नै सासे नागिरबाय थानाय जोङो दा मोनबाथाय आराम देखायनोसैलाय नै बिथांमोना जायगायाव नागिरबाबो मोनैनि बिराद खस्थ' गोजान जायगायाव थांबावनो नागिरबाय बै जों बाइकजों थांसै फैदो नोंबो फै जों थांबाय थानोसैलाय नागिरनायानो गैयाबाबो 10 किल'मिटार 5 किल'मिटार गाहाम गोजानाव नागिरनानै जावहैनांगौ जाबाय उफाय गैया मोनसे जायगायावबो गैया एन्जरखौ बारा जाजालाबायालै रायजोफोर माने बोसोराव खनसे गाहामल' जायो आं दहायनो खिन्थादों माने आं जानला मोनला बायनाय मानायबा जाया बे गामिनि दुब्लियाव बे माइ जानाय मानाय एन्जरफोरखौ माबायो आरोखि जायो खनसे गाहामल' जाखायो आं बायनानै बारा जालाबाया माने एन्जराव माबा मोनसे बेमार दंनो मा होनोमोनलाय फ्लेग बेमार बांद्राय जाबा जायोदां जायखिया मिथिला जायखिया ओरैनो मानसिफोर होननाय बायदिबा फ्लेग बेमार दं होनो दा जोङो नै मोनसे जायगायाव दस्रायाव थांसैलाय लामायाव गाखोफिनलायबाय जों थांबाय थानोसै ना फंबाय दे बसमोनखौ आंहा बै लामाजोंसो नागिरहैलाबायदों नै खोलाजोंसो दङ माने आङो बाइकजोंसो थांदोंमोन नालाय बिसोर ओरै थालांनानै जावगासिनो दं माब्रैसो मोनदेरबावबायनो मारै नोंनि जोम एबाराव ओंखाम संजाफैगोन बावनो हा देलाय बुंफिनलाय बेयावनो ओंखाम संजाफैनानै सानसे जावबाय थागोन बावनो एबार मानिनायाव गैया नामा सासेयाव सेरब्रै रानगोन होनदों फोराननानै नै बे हले बाथोनलै ना बाथोना नै बिदि थायो नै ओरैबो गुदुं गोजा नायलाय नै ओरै गुदुं ओरैबो नै एन्जर खिथ' नङा हा खि ओरैजाय बेबायदि माबाबाय थाबासो हामगोन दा नोङो जानायल' बानासुरनिया औ एक्टराव बोरै खमायनांगौ जाखो माबायाव गाना बोरैबामोनलाय आखायाव खान्थाल गोमोन लानानै आखायाव संख्रि मथर लानानै होननाया बावबो नोंसो दैसा सेरनि सिख्ला नङालै थेमेनस्रि दैमा जिंनि नेना दंमोन आं नोंखौ दैमा जिङाव आखायाव खान्थाल गोमोन लानानै आखायाव संख्रिनि मथर लानानै होनलायनायसो रा गावनि सल'खौनो गाव बावोलै बोरै जानांगौ जाखो बे गानखौ आं सिंगारखौ थाबनो लोगो हमनानै रायजोफोरनो खनहोगोन र' खिन्थु सिंगारा नुजानो नागिरालै ब्लार खालामनानै देखायगोन आं र' आसोलसो नालाय बेबो केप्टेनसो मानसियानो गुवाहाटियावसो थालाबाय थायो बांसिन फंबाय आइयो अन्थाव बाथावनो बोलो गैगोना गैला जावसिगासिनो दङ आंबो दासो जावखांबाय आं जावनायखौ केमेरा लायासां दा जावबावगोन आं दे फंबाय खदालबासो लागाव दे लागाव बोलो हो ओरैनोबाबो जानायाव खम नंथारखाया नोंसोरो दिनै खस्थ' मावदो मेंनायफोरखौ सानब्रै उन्दुदो खनसेनो बरिया हास लेटल' दंखायो बे साइडआव जावबाय था नै लोगोफोर फंबायमोनखौ एसे मेंनाय नुनायखाय अनबाय आङो माने एसे एरनायनि जावना होनो नागिरबाय आं जावबाथ' खनसेनो गुगार थांखायो नालाय बोलोआ बाराखा आंना माने नै गामसा खालायबाय आं आथांबादि स्टाइल होनसां बिसि गुवार थांदों नुदों बेंफैदो नामा बेंफैदो नै खारनसिगोन नै गाबबायबो नै फाग्लासो खनसेनो बेसेबांबा गुवार मोनखायो नै माबा खारग्राया बेजोंनो
दासो खारदों गुदुङा गोमागोनसो नामालै बोरैबाबा मानसिफोर या फाग्लासो खन्थावबानो मोननो नागिरबाय जावसोफ्रांगोनसो नामा देनजार हाबाय एरबाय जाबायलै जावबाय थानांना नङाबा गिगोन रायजोफ्रा एथ' गर गर जावो होननानै ओइ दै बासा मोनसेयानो ओइ जाबायलै फुनदोंनो ओइ ओंखारनांगौ ओइ नायफै बेंफै देनजारखा साउन्डखौनो गिखायो आं जावबाथाय गोब बुंखायो नालाय ओइया नै गुदुङा मोनै जाफैबाय बर्थमान गेजेर समाव एन्जरा नै इसिबां जानानै दङ माने बेनिफ्राय खावसेखौ लांबावगोन बेनिफ्राय बांसिनखौ लांबावगोन मनासे बर्थमान इसिबां जानानै दं नै नायदो नै खारसाव होदो एबार खारसाव होदो रेडि थादो पजिसनाव मा होनबावनोलै रायजोफोर दुखु गोनां खोथा माने आधा बिगासे जावबाय बेयाव गैया बिसि मस्तान खिलारफ्रा नै जिरायना थाबाय माथो मेमब्रां मोनामलायबाय होनदोंमोनलाय एन्जरा काला मोनगोन दा जै मोनगोनबा माबायदि मोनामोन्दों गैबा ने मोनगोन नै आयौ जावलाबजोब्बायलै बिराद खस्थ' नैबे बिथाङा गोदान खिलारि बिथांखौ हायार खालामनाय जाबाय माने बिराद गुवार जावनाय जाहैबाय नालाय होसिगोन बेबो नों फैनायाव मोनगोन ना मोनाखै मासेसे हा नों फैनायाव मोनजेनबाय बिनिया जागोन दे बिराद सैमा थैमा नांलाया जोंनिया बिथांनि गन्थंआ बिराद माबा सैमा स्टाइल मोनामखायो बिथाङा नों मोनामसुनायाव दा माबायदि मोनदों बिसि गोजानाव दंबायदि खाथियाव नैबे गेजेरावनो दंबायदि मोनदां दे बोलो हो नायदो गावजों गाव मा रायलायनो बिसोर बहा नै रायजोफोर दुखुनि फिथाइखौ मोनबाय बिराद सिन्था दंसैमोन मानसिफ्रा मोनगोन ना मोनला होननानै माने जों बेखौनो लास्ट जावखासिगोन नालाय ओइ माबे नों बनथारबाय बनबाय आं थुनानै एसे खुसि जानाय देखायफिनदोब्रा दहाय दुखु जानायखौ बुस्थुखौ नुथाराबा खुसि जायाना आदा बेनोथ' दे बेबा मा बुस्थु जोब्रानायाबा मा बेबा एम्बु सिथ्र'सो फाट मोजां जागोन बे एम्बु सिथ्र'आसो ने दे बेनो लास्ट खुसि जास्रादो माने जों बर'फ्राथ' माबाखायो नालाय एन्जर एम्बु खांख्राइ जाग्राखा नालाय ट्राइबेलफ्रा बांद्राय एम्बु एन्जरबो जावनानै माबानानै जाजायानोलै डेभेलप जायानो दे बुंदो नायदोलाय माथो बुन्दासो दे बुन्दानि जोब्राबनाय जोब्राबनायखौ थाल मोनखायो मानो जोब्राबा बुन्दानि जोब्राबदोरा गुदुङा माने मोननै थांनायमोन नालाय बै मोनसेजोंथ' मोनबाय नैबेखौ मोनसे लास्ट जावस्राबावनोसै मोनबा मोनबाय मोनाबा ब्लड जावदो बोलो हो बेजों समफा जायाबानो जाबाय फै सिनेमाया जोबफैबाय गैला दा नै गुदुङा गोथै फैबाय गैला जावला गाबोन जावसै गाबोन खुफिनथोंसै बिसोरबो एरनांगौ दिनै बाबाय दे लास्टनि बाय होनहरदो दे गाला नांला जोंना जोब्बाय होनहरदो जायखिया आंथ' गोजोननाय थाबाय जायखिया नैबे माने आं ओरैबायदि सानदों माने बिथांमोनखौ ब्लग भिडिअनि एसे आर्निं जानाय हाबोब्ला माने हांसो मानै जाहैनो सानबाय आङो नेक्स्ट मान्थआवसो हाबसिगोन माने आंथ' सिगाङाव फिल्मनिसो आपल'ड होबाय थायोमोन नालाय माने बे आपल'ड होनायाव माने
दाथ' नै ब्लग भिडिअ होबाय ब्लग भिडिअनियाथ' दाथ' ब्लग भिडिअनिसो हाबगोन नालाय आंनिया आंथ' गोबाव जाबायमोन भिडिअआ माने बैसोरबो हाबो ओमफ्राय दा नैबे प्लास जादेरसिगोन आरोखि बेजों आङो मोननै मोनथाम बुस्थु सानदों जायखिया आं नोंसिनि उनाव दिन्थिगोन आरोखि मोजां खामानियाव बाहायनो सानदों माने जेब्ला हाबगोन नोंसिनो मोजां देखायगोन आङो औ सोरनोसो आं मोनसे जायगायावबो थांनो टारगेट लादों माने एसे माबा जाहैनो सानदों नोंसिनो उनाव देखायनाय जागोन आरोखि सोरखौ माने मा जायगायाव दे नै रायजोफोरजों मासे मासे बख'नानै देखायबाय नायदो माबैसे मोनखो दे माबैसे जाखो माब्रै माबा सयथा बहनबाय था 7था 8था 9था 10था 11था 12था फिनिश जाबाय एन्जर जावग्राफ्रा माजों फैयो नै जोंना डेन्जार गोजाखा मानसिफ्रा आरो आउट अफ आसामसो जावनायनि टारगेट लागासिनो नोंसोरो बेंगलाव एम्बु जावहैगोननो आरो सिक्किमाव मा होनदोंमोनथाय उनाव मोनथिगोन र' लासैनो रायजोफोर एन्जरखौ दा जोङो जावखांबाय दा जावखांनायखाय जोङो दा न' फारसे थांफिनसै माने होजों एवनानै जाहैनोसै माने एन्जर एवनाय मानायखौ आङो भिडिअखौ नोंसिनो देखायथ'नाय जानाय नंला माने भिडिअखौ बांद्राय गोलावद्राय जागोन बायदि मोनबाय आं माने ब्लगफ्राव बांद्राय गोलावबा नायनो मोजां नुवाना बेखायनो आङो सानबाय माने नेक्स्ट मोनसे बे संनाय मानायखौ एक्सट्रा भिडिअ बानायनाय गुसुंनो ओमफ्राय नोंसिनो देखायनो सानबाय आङो ओमफ्राय जोंहा माबाफ्रा भिउवार्सफ्रा माखासे आंखौ माने कमेन्टनि गेजेरजों माने बाजैखौ नायनो ओमफ्राय फेमिलि भिडिअ लाबो फादार मादारखौ नायनो बेफोरबायदि बुंहरबाय थादों ओमफ्राय आङो फेमिलि भिडिअखौ माने दानो लाबोथ'नाय जानाय नङा माने आंहा एसे प्रब्लेम जानानै दं माने न'आव माने जोंनि फादारा दाख्लै 2 मास सिगांनिफ्रायनो माने इउरिन ब्लक जानानै माने हासुदै माने ब्लक जानानै माने हस्पिटालाव थांनाय फैनाय खालामनांगासिनो दं 2 मासनिफ्रायनो ओमफ्राय दा माने दाख्लै अपारेसन जाबाय जेनेबा सानबासो जाबाय अपारेसन जानाया माने गुवाहाटि माबायाव एक्सेल केयार एपल'आव जादों हस्पिटालाव ओमफ्राय दा न'आव दंफैयो दंफैनाया ओमफ्राय होमबाबो मोजां हामजोबाखै नालाय ओंखायनो आङो दा बानायथ'ला सानदों आरोखि माने एसे उनाव मोजां हामजोबबा माने खनसेनो मोजां माबानानै सान्थि मथन फेमिलि भिडिअखौ लाबोनोसै सानदों आरो ओंखायनो आं दा माने देखायथ'नो सानाखै अननानै गाज्रि मोननाङा कमेन्टफ्राव हरदोंबाबो माने आं देखायखागोन नालाय उनावबाबो दा जाय ब्लगखौ नायनानै मोजां मोनदों कमेन्ट खालामदो आरो लोगोसे हायोबा शेयार खालामना होदो आङो ट्राइ खालामगोन बिदिनो ब्लग भिडिअ लाबोबाय थानो होमबा बेयावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर।